गोजोन मोनाबिलिनि बयखौबो आंनि अननाय सिबिनायखौ खुलुमहरनाय थाबाय। गोरोन्थि जादोंब्ला गोरोन्थिनि थाखाय निमाहा बिग्रोनाय थाबाय। आं दिनै ओरैनो सुंद' भिडिअ बानायनो सानदों। आं नंगौ आं इउटुबार नङा आरो इउटुबार जानोबो साना, आंहा टाइम गैया। थेवबो भिडिअ बानायनो गोसो जानायलाय बानायनाय जाबाय। बेयाव माबाफोर गोरोन्थि जायोबा निमाहा मोनगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। बाथ्राया जाहैबाय जोंहा थांनाय सप्ता बा बे साननैसोआव गुवाहाटियाव बर'फोर थानाय हाखौ माखासे जिसिबि बा गारि लानानै न' सिफायनानै बर' बा ट्राइबेल मानसिफोरखौ होखारनायखौ नुनो मोनदों। जोबोद दुखुनांथाव। बिनि थाखाय आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय दुखु मोननाय फोरमायहरनाय थाबाय। बेयाव बुंनांगोन गोबां मानसिफोरा जाय जेसे हादों एसे रांखावरिनि बेलायाव सहाय खालामदों, मदद हैदों। माखासे इउटुबारफोराबो थांनानै मदद हैदों, सहाय हैदों आरो फिल्म इन्डास्ट्रिनिफ्रायबो गोबां थांदों। खिन्थु आं बेखौसो बुंनो लुबैदों दि सानैसो इउटुबार जाय सिगां थांग्रोनानै बेयाव भिडिअ बानायनानै आपल'ड खालामदों गावनि भिउ बारायनो थाखाय, बिनि उनाव नुनानै फरायसा आफाद अल बड' स्टुडेन्ट इउनियन मिरुनि दैदेनगिरि दिपेन बर' सार बिथांमोना थांदों। बै थांनाय समाव जोंहा जेम्स मोसाहारि, प्रकाश, मेन गुबै नामा प्रकाश होननानै मिथिनो मोनदों सिगांनि इउटुबाव। नंगौ बाथ्राया थार, बयहाबो सोंनायनि बुंनायनि मोन्थाय दं। नाथाय सोरजों माबायदि रायलायनांगौ, माबायदि रेसपेक्ट खालामनानै माबायदि बाथ्रा बुंनांगौ, बेनिबो बाथ्रा दं। आं बेखौ बुंनो थाङाखैदि नोंहा राइट गैया, मोन्थाय गैया, सोंनो गैया। न' रं दङ, नाथाय सोंनायनि माखासे बाथ्रा थायो। जाय भिडिअखौ नाया नङा, आंबो नायो, जेम्स मोननिखौ नायो, एनिथिं एमजिनिखौ नायो। बेनि भिडिअआव नुदों जेब्ला दिपेन सारा थाङो बुंदों, साइडआव बुंनायखौबो नुदों। एथ' रां थाखा गारनानै दिल्लीयाव गिदिर गिदिर प्रग्राम खालामहैयो, दै बथलखौनो मोनसेबो लाबोफानो हाया। आरे दै बथलखौ बाद हो, सिगाङाव जाथायखौ नायहैग्रोनांगोन, मा जादों मा जाया। बेनाव पार्सनेलि फैसाबो थाया। नों जाबाय सासे इण्डियान आर्मि, सेन्ट्रेल सरकारनि गभ सार्भिस नोंहा, बिसोर जाबाय जबलेस आरो फारसेथिं नोंहा प्लास इउटुबार। फैसाया नोंनाव दं, नों एक्सट्रा अननानै होदों बे बेलेग बाथ्रा। खिन्थु सासे फरायसा आफादनि दैदेनगिरि बा सासे बिबानगिरिया बिस्रा दरमा गैया। सासे रायजोजों बा सायख'जानाय बा गनायथि मोननाय सासे दैदेनगिरि बियो, आरो बे दैदेनगिरिना दरमा गैया। आरो होयोब्लाबो सिगां न'खर बेसे दं, साबैसे सुबुं, बेनि हिसाब खिथाब खालामनासो होनाय जायो। खिन्थु खोथाया जाहैबाय बियो जोंहा जेम्स भाइया बुंबाय मा रायजो राजाफ्रा बुंदों, बेयाव बुंगासिनो दं होनना बुंदों, दिल्ली बायदियाव थांनानै गिदिर गिदिर प्रग्राम खालामहैनो हायो, बेयाव थाइसेबो फैसा होनो हाया। आरो बिदि नङा, बे इस्युआ बेजों जाया। जों कालचार हारिमु जेरावबो दिन्थिनांगोन, जोंनि बर'खौ सिनायथि होनांगोन, दिल्ली मुम्बाइ जेरावबो दिन्थिहैनांगोन। खिन्थु बेयाव बे इस्युआ जाया, लाख लाख थाखा फैसाजों फैया।
बिनि बुंनायनि ओंथिया बिदि जाहैबाय जे नोंथाङा दै बथल होदों थिग राइट, नाथाय बै दै बथल होनायनि फैसाखौ माने बै एबसु बा डिफेन्सारा नोंथांनो होफिननांगौमोन बिदि बुंनायसो जादों। बेबायदि माने कुइसना जाया, बेबायदिसो बुंनांगौमोन जे सार दाथ' बेयाव थासारिया मोजां नङा, बिसोरनि थाखाय मा बेबस्था लानाय जागोन, फारसेथिं दैनि प्रब्लेम, फारसेथिं बिसोरनि थाखाय मा राहा लानाय जागोन, सरकारजों माबायदि सावरायनाय जागोन, बेबायदि कुइसनखौ सोंनो हायो। बेयाव दा थानाय जानायनि बहुद गाज्रि अबस्थाया। डिफेन्सारा डाइरेक्ट बुंखादों नोंबोथ' रायजोनि जानानै सोंदों, खिन्थु बेयाव बेबायदि कुइसनखौ नों लाबोनाङा। आरो जुदि कालसारनि जुदि मोजां सोमोन्दै बाथ्रा मिन्थिनोबा अफिसियेलि नोंथांखौ लिंहरदों, नों थांनानै रायज्लायहै, सावरायहै। खिन्थु बेयाव इउटुबाव ससियेल मिडियायाव फैनानै बेबायदि माने इनसाल्ट, सासे दैदेनगिरिखौ इनसाल्ट खालामनाय जादों। बेखौ आंबो मोजां मोनाखै। मानोना आं नोंसोरनि भिडिअखौ नायबाय थायो, नाया नङा नायबाय थायो, नायजोबोआनो आं फुरा। जिखि जाया नोंथांमोना रायजोनि थाखाय मावदों, माव, बादा गैया मावनायाव, खिन्थु सोरजों माबायदि रायज्लायनांगौ, माबायदि रायज्लायना सिगां सोलोंग्रो। आरो नोंथाङाथ' बुंदोंमोन सिगां इउटुबार नङामोन नोंबोथ', जेम्सआबो। मेन इउटुबार जानायनि खार'ना आं बेखौसो बुङो, बेखौ गेमस्रिनि थाखायसो जादों। गोबां गेमस्रिनि थाखाय इउटुबाव भाइरेल जाबाय थाबाय, बिनि रिप्लाइ होनो थाखाय इउटुबाव फैबाय, सोलोंबाय। बेनिफ्राय इउटुबाव फैयै फैयै साननैसो नांलायबाय, बेनिफ्राय आंहा नोंसोरजों नांलायबाय थानो सम गैया। आं उन्दै उन्दै गथ'फोरनि थाखाय, फंबायफोरनि थाखाय, बिनानावमोननि थाखाय भिडिअ लाबोगोन, बोरै खेला गेलेनांगौ, बोरै साख्रि मोनो। नाथाय दिनैसिम सानबेसे नोंथांखौ गथ'फोरजों खेल बा इंगेज जानानै थानाय नुनो मोनो? सानसे फिल्डआव गैया। आं बेखौसो बुंनो नागिरो, नोंथाङा मा आर्मियाव 12 बा 12 बोसोर जाबाय, बा 13 रानिं, बारा सार्भिस गैला, राजनितिनि बा पलिटिकेलनिसो ट्रेनिं होबाय थादों नामा? सार्भिसनिफ्राय फैयोब्ला राजनितियाव ओंखारनो? बेबायदि नङा, मिथिबायना? गुबुन टाइपनि भिडिअ बानायनो हायो। आरो आं बुंबावगोन, आं एनिथिं एमजिखौथ' नायनोनो हाखाया, आरो गोनां जायोबा एनिथिं एमजिनिबो भिडिअ लाबोगोन। आं दिनै बेखिनिखौ बुंनानै बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।